कुछ समझे दया? हाँ सर, इसका मतलब है इसका मतलब है आरो बिनि उनाव एमजे थारैनो नोंथांमोन बाथ्राया साननो गोनां आरोखि गोबांनो साननो गोनां आरो जाथाया सैथो आरोखि बे सैथो जाथायखायसो दे बेफोर ससियेल मिडियायाव गोसारदों सैथो जाथाय नङा बेफोर ओरैनो ससियेल मिडियायाव गोसारनाय नङा आरोखि हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायहरनाय थाबाय थारैनो नोंथांमोन बे भिडिअआ जोबोद गरम गरम जाना थांगासिनो दं आरोखि बहुत अच्छा लगेगा नोंथांमोन दा बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा इउटुबार एमजे बिथांनि बिसि प्रिति नार्जारिनि जे गाज्रि फुटेज जे भिडिअ दा नैबे भाइरेल जानाय दा फैगासिनो दं आरोखि नोंथांमोन गुबुन हौवाजों गुबुन सेंग्राजों दा बेलेगजोंहाय एनादार एमजेजों बे सावगारिखौ जन बिथाङानो हगारदों थारैनो बिथांमोना मा जामारदों बेखौ जों जेबो मिथिया दा जों सिगां समनि जाथायफोरखौ सानोब्ला नोंथांमोन जे सानसे समाव ब्रादार जेम्स बिथाङाबो एमजे बिथांनि बिसिखौ आरो एमजे बिथांजों जे कन्ट्रभार्सि भिडिअ जे फैबाय थादोंमोन नङा होमबा मोनसे समाव थारैनो बिथांनि 6 मान्थस बे बुंनाय बाथ्राया रावाहाय थारैनो सैथो जामारबाय दा जों साननो हायो आरोखि नोंथांमोन सैथो जामारबाय नामा नङा होमबा दा नोंथांमोन आरोबाव एसे सिगाङाव एमजे बिथाङा नैबे सासे करुणा इस्लारि जे बिथांखौहाय गावनि बिसि प्रितिखौहाय फन खालामै डिस्टार्ब खालामो दा गोबाव सम फन रायलायोनो दा थारैनो बेबायदि मोनसे जे ससियेल मिडियायाव जे मोनसे पस्ट जे हगारबाय आरो बिनि उनाव दा नैबे फुटेज दा सोर बे नोंथांमोन दा नोंथांमोना नुनो थांगासिनो दं आरोखि सोर जाथावथाव बे हौवाया आरोबाव बे गुबुन हौवा गुबुन दस्रा हौवा थारैनो प्रिति नार्जारि बिथाङाबो जे समाजनि थाखाय जे मोजां भिडिअ लानानै फैयोमोन गावसोरखौनो मोजां होननानै जे बुङोमोन ससियेल मिडियायावहाय गुबुनखौहाय बखियोमोन कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोयोमोन एमजे बिथाङाबो सेममोन आरोखि सानैबो सेममोन दा थारैनो बिथांमोननि गेजेराव जे मोनसे बिथांमोननि जे संसारावहाय जे मोनसे दोहौ फैबाय आरोखि नोंथांमोन जे गरम गरम खबर दा नोंथांमोन दा माथो बुंबावनो दा प्रिति नार्जारि बिथाङा सिगां आरोबाव जन कार्जिनि गार्लफ्रेन्डमोन जन कार्जि बिथाङानो जे बुंखादोंमोन नङा होमबा आरो बिनि उनावसो एमजे बिथांनि गार्लफ्रेन्ड जादोंमोन थारैनो बे एमजेनि बिसि प्रिति जे गोबां हौवाफोर दं नामा बेना इक्सआहाय गोबां जे इक्स दङ हमनो हाबाय बुजिनो हाबाय आरो मानि थाखाय जबरदस्ति जे एमजे बिथांजों हाबा जादोंमोन थारैनो जों बेफोरखौबो साननांगोन एसे दा थारैनो एमजे बिथांजों हरखाबै हाबा जानाय दा सिगां समाव 6 मान्थसनि बाथ्रा जे फैबाय थानाय जे ससियेल मिडियायाव कन्ट्रभार्सि थारैनो बे खोथायाबो सैथो जामारबाय दा नोंथांमोन जेरैहाय लाइ होयोबा लाफा खाखायो नङा होमबा थारैनो जे संख्रि जाग्रा मोसौआ सानफ्रामबो संख्रि होनाय टाइम संख्रिजों दै लोंनो जे रन्दै लोंनो जे फैखायो टाइम जाबा होसोबोखायो आरोखि मोसौफोराहाय थारैनो बेबायदिनो आरोखि ओंखामखौ बेदरजों खुरना होयोबा जायालासिनो ओरैनो थाखाया नङा होमबा नोंथांमोन दा खम जारला नोंथांमोन थारैनो एमजे बिथांनि संसाराव दा दुखुनांथाव जाथाय जाबाय आरोखि दा बेफोर दा भिडिअ फुटेज दा गुबुन हौवाजों बे मोनसे दे भाइरेल जानाय दा बुंनो थाङोब्ला नोंथांमोन एमजे बिथाङाहाय 4 पजिशनावसो दं खोमा दा 4 पजिशनावहाय दा 4मोन बियो गार्लफ्रेन्डआ दा जानोबो हागौ दा नै आलादा आलादा एमजे बिथाङा पस्ट होनाया आलादा फन रायलायग्रा डिस्टार्ब खालामहरग्रानो आरो बिनि उनाव दा नै जों दा भिडिअ नुनो थांगासिनो दं नोंथांमोन थारैनो जे भिडिअ फुटेज जे बेबो आलादा आरो बिनि उनाव नै सिगां जे जोंना जन कार्जि बिथांनि गार्लफ्रेन्ड जादोंमोन आरो बिनि उनाव एमजे थारैनो नोंथांमोन बाथ्राया साननो गोनां आरोखि गोबांनो साननो गोनां आरो जाथाया सैथो आरोखि बे सैथो जाथायखायसो दे बेफोर ससियेल मिडियायाव गोसारदों सैथो जाथाय नङा बेफोर ओरैनो ससियेल मिडियायाव गोसारनाय नङा आरोखि दा ससियेल मिडियायावहाय दा कमेडिजों इदिटबो बुंलानो हागौ थारैनो बे इदिट नङा आरोखि दा रियेलसो खम जारला नोंथांमोन दा नोंथांमोना मा सानो दा बिथां एमजे बिथां आरो प्रिति नार्जारिनि गेजेरावहाय
दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि नोंथांमोननि गोसोनि साननायखौहाय खम जारला